Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो दिनैहायनि भिडिअखौथ' नोंथांमोना टाइटेल आरो थाम्बनेल नायनानै मिथिखाबाय नङा होमबा? दा जों बेयावनो थांनो नागिरदों। थेवबाबो आं खोन्थाबावनोसै दिनैहायो आंखौ माने आं ब्राइडेल मेकआप खालामगोन आरोना। ओमफ्रायो माबायदि नुगोन जोबजासिम नायलां नोंथांमोना भिडिअखौ। ओरैनोथ' आङो ब्राइडेल मेकआप बिदि खालामजाफेराखैमोन। जेन'बा इदि अबावबा सोरनिबा हाबा बा अबेबा मानिबा पार्टिफोराव थांनायाव ओरैनो सिम्पोल मेकआपहाय खालामजाफेरबाय, खिन्थु आं ब्राइडेल मेकआप दिनैसो फार्स्ट टाइम खालामनो नागिरदों आरोना। खालामजागोन। स' सोर खालामनो नागिरदों माबेनि गासिखौबो नोंथांमोना मिथिनो मोनगोन। भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो गासिबो खोथाखौ मिथिगोन आरोना। ओमफ्राय दा दोननो थांसिगोन आंखौ हासबेन्डआ। ओमफ्रायो नायलांदो बिदिब्ला नोंथांमोना। दायो थांनोसै आङो, बिराद गोबावानो जाबाय। आं होन्दोंमोन 9टासोआवनो मोनहैगोन होननानै, खिन्थु नै दायो 10ता ना 10:30 जाबाय। दा जल्दि थांसै आरोना। जेबो देलायासै आङो नै। दा जिहेतु आङो मोखां सुहैफिनखानांगोन नालाय, थुला बाला नांजोबखागोन ना, स्कुटिजोंसो थांगोन नालाय। स' ओंखायनो आं बांद्राय देलायासै। थांनोसै दायो थौदो। नै लोगोफोर, दायो जोङो मोनफैबाय आरोना आगैमोनानि न'आव। नै बेनो आगैया, नै बेनो खालामगोन आरोना दिनैहाय आंखौ ब्राइडेल मेकआप। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। बिसिनि न'आव मोनफैबाय, आरामसे साहा लोंखांबाय, नै दायो मोखां सुनो नागिरदों आरोना। जोङो स्टार्ट खालामनोसै मेकआप खालामनायखौ आरोना। नै लोगोफोर, दायो मोखां सोखां सुखांबाय। ओमफ्राय आगैया दा मेकआपखौ खालामनायखौ स्टार्ट खालामसिगोन आरोना। मेकआपखौ खालामसिगोन। ओमफ्राय मा होनो, दा आङो बेबि क्रिम फोनग्रोबाय। इसे रिमुभ खालामफिनदो दे होमबा। राननो थाखाय फेन होनांगोन नांलाया। आंथ' गरम मोनाखै मोननाया। आवाज खोनागोन ना मागोनबा फेन होबाथाय? लासै होबा खोनागोन। ओरैनो माबा होबानो जाबाय, एकदम लासै होबानो जाबाय। राननाय बायदि मोखांखौ लासै जाखायो दा। आंथ' एख' मोनाखै, गरम मोनाखै आङो। जागोन दे। दा गोलोमखांबा होनो हागोन दे। दा मयस्चाराइजार होबाय आरोना। औ। ओमफ्राय आगैया आंनि भिडिअखौ आगोलनिफ्रायनो नायखायो नामा? ना दाबावैसो? नोंहा नायखायो आं नायखायो। ए आङो मा होनो, साबसक्राइबारजों मेकआप खालामजानो मोननाया बहुत फायग'नि खोथा। बे आगैया आंनि साबसक्राइबार आरोना। नोंनि एसएमएसखौबो आं थाब रिप्लाइ खालामो। मेसेज जानायनिफ्राय फाखा फैजोबला, थाखाजोबखायो नालाय। बेयावनो एकदम सिङाव थाबायना लाबनाय सेव बेखौ बे आगैया फ्रेन्ड रिकुवेस्ट हरना दोननाय दङ। इयाव आं इयावनो सोंनानै एक्सेप्ट खालामनाय लाबलाय। फेसबुकाव बहुद हरनाय दंना, आं हमना मोनाखै बबे सासेया। सिखायना हो बिनानावनोबो एसे मिथिनाय बायदि। फाउन्डेसन ना? फाउन्डेसन। किउटथार मालाय बेबिया। बामनोसो लुगैबाय आंसो। नायबाय दं। आब' आं बामनो लुगैबाय। होद खनसे बामथारनोसै आङो। इमान किउट। गांलाना होनि होनानै एख' नङा। खानाया साबो बेसेबा। अजना इमान किउट। दै नायबाय दंलाय। आयु
Mana? Usa. Usa. Ayo. Cute Chưa? pai. Hai, abo mà bắt làm thế này. Đã băm gần đấy thôi nè. Đã băm gần. Giờ bố make up phân nọ. Phân nào để. Sao ra phân nào nó? Phân nào để nào? Phân nào để đời. Phân nào đời. Ayong फिसौजो ना मायो? फिसौजो. ए. 왜? समायना थार जागोन देरबाथाय. दाखालि ओंखाम संखांबाय. ए, बे खैमानि? नमायाव. नमा जाबाय. र' दा बामगोन दे, थोना? नाहरबाय थांबाय. हायो साइजबा बिलाय. गाबा. ओइ. जांलापा. गस्ला गाननानै मा? Malayasो गोदान गस्ला दाख्लै मोननाय बाखाया मा? गानबाय थानांनाय. जायगायानो गैला बिमाया दोननो जा कन्ट्रेसाव वा आवाबान दे. सुनाङा दै. बोन नङाबा सुखांबाय दे. मालाय गासिबजोबो थायो. गाबसोयाव गथ' मानसि गैयाना? सेबखौलाय बायदि गथ'फोराबो. आरो बयजोबो थाग्रा गथ'खौ बामनो लुगैयो बयबो. आरो गाबनाय फैखायोनिया माबायसा नुदों जों? मोजां नुदों। Saya dia naik mbak. नायनो Soalnya bang nih, kita nala bang nih sih kan, kep, muzang mana dia, muzang mana ya? Budana hendak lagi na, hendak Bodoh banget na, budana hendak lah ya. Boya bener kita sana na Ada mana kasih puga gilir thay na, naya itu puga gilir thay, anak itu burma bayi dikata no babu, bahaya babu. रायलायनो मोजां मोना आंबो आं आरो एसे खुगा गिलिर मानसिजों रायलायनो बोरैबा थान मोनो आं माने हामा मोनसिगोन खोमा इदि नाङो जोंहानि मानसिफोरा रावबो इदि नङा माबा खुगा सिंनिफ्राय बाथ्रा ओंखारबोआ खायसेया माने माबा मोनसे खालामबाय इखौल' खोन्थाबाय दलद थाबाय इदि आरो सोंफिननो खायसेया माने बोरैबा मोनो ना मायोबा खायसे गिलिर थायोना इदि आरो ओमफ्राय इदिबाथाय आहा रायलायनो उसुबिदा मोनथारो ना बिराद मोजां रेसपन्स होयो आरोना नोंसिनि ओजोंनि मानसिफोरा माने माबा खालामनो रोंगौ आरो मानसिखौ रेसपेक्ट खालामनो रोंगौ आरो माब्ला फैनाय आब' मा खबर इदिहाय माने बिराद मोजां माबा खालामो ओहो भिडिअआव बारा रायलाया बयबो होनो लोगो मोनबाथाय बयबो होनो गुमैया माबायाव बारा रायलाया रियेलाव साबसिन मोनो इदि होननानै होनो माबा ओंखारा नै बाथ्रा ओंखारा भिडिअआव मा होननो मा दोननो इदि जायो केमेरा अन खालामनाय लोगो लोगोनो नों लानो हाया दे माखौ बालदो लाया गुबुना नांगोन बा होननाय फिसा मोजां नुगोन आरो ओमफ्राय होननाय गिदिरा बांथारो बाबथाबो फिसा नालाय ini mana kali Anto junke giditan unu ma गिदिरा बोया ro masih kan ini nah iya mana lu kadang apa nih muka biasa sih kan nak kita kadang nama ada हाबा गोदानै जाहैफिननोसै आं लोगोफोर खिन्थु बेलेगसो नङा दे नोंसिनिजोंनो मा सासा laitana Nah,
ना इदिबा सेन्देल गोदान जाना गाननि दे इखो गानलायना नायनायाखै मोजां जाबांनो नागिरा बारा इजों नोङो इमान गोजौ आं इमान हाइटु मोजां जादों बारा सेल्फि खाबो सेल्फि दे नायनि मोजांसो जादोंनियाबो मोजां नुबोसो आगैनि मबाइल आं वाट्सआपआव हरदियाखै केमेराया मोजां जायो समान जानोसै आं ini kan gua ini mah bakal sudah orang nggak terima lagi sudah नैजों मोजां जागोन नै बिफाङाव नैयाव बिराद सिना मोजां जायो जागलाबो एंखाय नोंसोरो मिथिया नुयो बेखौना ओइ नानिखौ लानो बेखौ नङा दे नुबाबो खुलुमबाय बयनिसिमबो ना दे खुलिबाय bawa murti dong nih ayo abuan yang udah kita bolong kan ada ओमफ्राय नै लोगोफोर दायो आंनाथ' मेकआपआ कमप्लिट जाबाय नोंथांमोना नुखाबायानो ओमफ्राय नोंथांमोना आंनि मेकआप खालामनायखौ मोजां मोनदोंना मोनाखै कमेन्टआव खोन्थाहरनो बावनाङा आरो जुदि मोजां मोनदोंबाथाय नैबे आगैखौ कन्टेक्ट खालामनो हागोन आरोना नोंथांमोना बे आगैया जाहैबाय बागमारा आरोना बागमाराया बजालिसो गोलैयोना जोंनि खिनिया गोलैयो बजालि डिस्ट्रिक्ट गोलैयो आरोना ओमफ्रायो नोंथांमोना नांगौबाथाय सोरनिबा हाबा बा माबा मोनसे बिदिनो आजिखालिथ' बयबो माबा मोनसे पार्टी बा माबा मोनसे हाबायाव माने मेकआप नङाबानो जाखाया नालाय ओमफ्राय जुदि आंनि मेकआपखौ मोजां नुदोंबाथाय नोंथांमोना आंथ' बिराद मोजां मोनदों आरोना आइ मेकआप खालामनाय मुसुगुर खालामनाय गासिखौबो एभ्रिथिं आं बिराद मोजां मोनदों आरोना हुगारनोनो बाबाय आङो न'आवबो बेबायदिनो थांगोन आङो बिमानो देखायहैनांगोन ना ओमफ्राय आंना हासबेन्डआथ' होनगासिनो हाबा जानो थांफिननांनाय बायदिसो मोनबाय बिदि होननानै ओमफ्राय दा आगैया कन्टेक्ट नाम्बारखौ खनसे बुंनानै होदो 600013931228 औ बे नाम्बाराव नोंथांमोना कन्टेक्ट खालामहरनो हागोन आरोना आगैखौ औ आगैनि नामा रिजु रामसियारि आरोना फेसबुकआवबो रिजु रामसियारि इन्स्टाग्रामावबो रिजु रामसियारि आरो माबायाबो बिनिना गामियावबो बेखौनो होनखायोना औ रिजु होनबानो मिथिगोन आरोना नोंथांमोना रिजु रामसियारि ओमफ्राय नाम्बाराथ' होखाबायानो नोंथांमोना कन्टेक्ट खालामथार आरोना मोजां मोनदोंबाथाय आरोना मोजांथ' आं बिराद मोनदों आं माबा मोनसे जुदि माबा जायो आं आगैखौनो लिंहरखागोन डाइरेक्ट आं बिराद मोजां मोनखादों आरोना गोजानबाबो थांनांगोन नोङो जागोन दे
इनिफ्रायथ' एसे गोजान जागोन हिनजाव मानसि नालाय जोंबो दा स्कुटिजोंसो फैदों नालाय ओमफ्राय एसे टाइमबो लाबाय आरोना थेवबाबो फैबाय आरो लोगो मोनना बिराद मोजां मोनदों स्पेसियेलि आंनि साबस्क्राइबार होनना आंनि भिडिअ नायबाय थायो होनना मिथिना बिराद मोजां मोनदों आरोना आङो बेबो नायो आरो बिसानि खाथिनि नों बिबाजै जायोना बेखौ आं दानि बेबि बामनायनि बिमाखौ खुरिमा जायो बेबो नायोनो ओमफ्राय बिनि हासबेन्डआबो सिनायदों आंखौ आं सिनायखायो बिसोरखौ होनना होबाय बिराद गोजोननाय मोनदों आङो सोरबा आंजों बेबायदि सिनाखि लायोबा नोंनि भिडिअ नायो आब' नोंनि भिडिअ नायो आगै होननानै लाबा बिराद गोजोननाय मोनो आं खायसेया खिन्थु होननो लाजियो आरोना माथो होनो खिन्थु बिदि लाजिनाङा आरोना आं माथो होगौबासो जाखाथारो स' बेखिनियानो दिनैनि भिडिअआ ओमफ्राय दा नै देलायनायावनो आंहा फैनायावबो लेट जाखादों नालाय आरो मेकआप बानायबाथ' एसे टाइम नांखागौ नालाय ओमफ्राय दा बिदिनो लासैबो खालामदों नालाय आं बारा हाखु दाखु खालामनो होखायाखै दा टाइमा जाबाय 3टासो जानांगौ आरोना दा 3टा जाबाय 3टा ग्रोब जाबाय आरोना दायो बेनो नै बेबायदि देलाय होदों आंखौ आगैया दख'नाखौबो रिसेपसन लुक जि मोजां गानना होबाय नै दख'नाखौबो नोंथांमोना मोजां मोनदों ना मोनाखै कमेन्ट खालामथार आरो बे आगैया नायनानै जाहाथे एसे गोसोखौ जेन'बा माबा मोनसे मोजांथ' जादों बेबायदि साननो हायो आरोना नोंथांमोना कमेन्टआव लिरनानै होनहरनो बावनाङा कमेन्टखौथ' बयबो नायखायो नालाय आगैयाबोथ' नायगोन ना बयबो मोजां कमेन्ट खालामबानो जाबाय बयबो जौगानांगौ आरो मेकआप क्लासखौ मायाव लादों होनदोंमोन आगै बङाइगावआव लादोंमोन आरोना मोजाङानो मोनदों आं बिराद मोजां जादों बेखिनियानो ना माबा बुंबावगोन बुंला दे जेबो जाबाय आब'आ लिंहरनायाव फैनायनि थाखाय थेंक इउ स' वेलकाम आं लिंहरदों फैबाय आब'आ एसे खस्थ' खालामनानै आं बेबायदि थांनाय लेंहरनायाव बिराद मोजां मोनखायो आरो लेंहरबावबा आरो फैबावगोन फैबाय था फैनायखौ मोजां मोनो आंबो स' बेखिनियानो दिनैनि भिडिअआ थेंक इउ स' माच गोजोननाय थाबाय भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायनायनि थाखाय आरो दिनैनि बे ब्राइडेल मेकआपखौ माबायदि मोनदों नोंथांमोना कमेन्ट खालामथार आरोना बावथारनाङा कमेन्टखौ खालामनो नायनानैल' थानाङा आंजों समायदोंना समायाखै मोजां नुदोंना नुवाखै खोन्थाहरबानो जाबाय आरोना स' बेखिनियानो बाय बाय बयनिसिमबो